Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ साफ्रोमखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआ मा बेखौथ' नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ। दिनैनि डेटआ जाबाय जुन 29, 2024 ओमफ्राय दिनै लोगोनि बार्थडे दोङो स' बेयावनो पार्टि होदों, लोगोफोरनो पार्टि होगोन। स' बेयावनो दा आं थांनो नामायदों, नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थफादो। जोंनि पार्टी जानायखौ नोंथांमोननोबो आङो शेयार खालामसै। थ' बिदिबा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो आटायाबो महरा मारै जायो इखौबो आंनानै बाबो एसे जासाबदों आरो महरा बायसाब्रा बिनि महरखौ खिथि बेबायदिनो दाला मोखां गायनो दालायाव दोनदों। मानसिफ्रानो बोरै हाया जायो जों हासार होनदों। ओरैबायदि आं आटा थाबायना ओमफ्राय गोलोमनायाबो जोब्बाय, कारेन्टबो गैया ओइ उननि आथिं गासिनो आनै आनै जि थेन्थ'बाय थादों। mana gelem sebenarnya mana dengar el hada baba ahana ini ko dengar deh lazy girl boy nesa dengar bikain tuh maban laze sey anga isang kan sebdong bikain tuh tom laze sey no mau bayar home later no nice man ôi đây ini kedain zagan na ini birat kamu kayak biangnya style dan kalau tangan alus kalau orang lain besok macam apa misalnya baca jangan hanya ini saya berat kain dia loh kadang jangan berat kos kadang benar Bikin ini alus kalau nungguin jangan kadang kuat kan kuat kan jangan deh kos tua kadang saya ada jangan mereka yang pernah per tanah gua kumsiau bikinnya sama ada jangan dari hati sih dikasih alus kalau nungguin gua tuh sih semua bener aman Misalkan hay để harus kalam nung man. Thôi muna mai stay. Lap lap. Osmita ni birthday ni lap lap. Hello. What happened? Happy download there. Thank you. So much. Guys man. Kita nama ni apa itu? Lap. Osmita ni birthday ni. Happy birthday lah. Thank you. Error download stiker Sagar se. Menjaya bagi phone ni apa ya? Bikin Sagar nasi download kan. Mana isah? Palu mana sekarang om lu kan? Ang punya mana? Palu sekarang. Ang kosong hal ni. Lalu mana semua lain. Tanya bang. Kita ni dia macam tim kan? Ada saya sempurna. Ambil sing sing. Undai siapa lagi lain siapa? Kalau mau senang pun. Ang kunci sih mana sebelah. Aku tak lap. Macam mana sebenarnya?
Người lột hạt kia giờ đồng là không vậy. Zaखांबाय ओरैबायदि उदै बुंजासे जाख'हायि जाबाय आरो आंलाय बबेसो रुसिया बे ददाबो र' मोनबाय Thank you. No. Thank you. Thank you आरो जोंखौ जाहोनायनि थाखाय उदै बुंजासे जाख'हालाय लायदि Ayo. Nice होनबाय unboxing बेखौ सेफ ट्रेनिंआव गाननांगोन आं होदों ब्लाउज जागोन ना जायाथाय ओमफ्राय जागोन ना मिथिखालायबाय मा बुस्थु दांनाय नायनायाव मिथिदों आरो बाहाय रनों गाना बुंग्रोलानो माबा लासिंसो जागोन ना नायगोन लबर ओमफ्राय लबर आया आंनि गोजामखौसो लाना फैबाय दा आया ओइ गावहाबो दोङो बिदि काग्राया गावनि बियो आंनि आरो बियो सोरनि उन्दुनोसैमोन दां सेबा थांखालि दिना गान बेग फैसा लाग्रा स्टार्ट इदुइ जन आरो बेयो माबा दै बथल नै सिङावसो बेयाव दा बैथां मिनि बिथांनि बैथां मिनिनि माबा बार्थडे पार्टि होगासिनो बेयाव दै सोना लांगोन आरो ना दिनै जोंनि पार्टिया एसेनोसै उनाव लोगो मोनफिनसिगोन ना अस्मिता बाय बाय लाभ इउ अल